नोंबादिबो गैला नालाय दाबो फैनो हाला फाग्लाया नांखाना थायो बे माबायाव सावथाल दावरावआव आलासियानो नांनाया आं दाख्लैनो फैबाय बे थाबोबाय ओंखायनो जाला बेखौनो जानोसै लोगोफोर लोमजानायखायनो दै गुदुं खालामनो होदोंमोन आं दै गुदुं गैया दै गुदुं लोमजादोंना गुसु दै लोंनो हानाय नङा दा ओंखायनो हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फुरब्लग इडुकेसनाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय गाइस बिराद गोबावनि उनाव थ' इन्ट्र'खौ दिनैसो होलायदोंना दा गोबाव जाबायमोन लोगोफोर ओमफ्राय दा देहाफ्रा बिराद अबस्था गैयि जाना दं दे आंना लोगोफोरा एकदम लोमजागासिनो मुलि दोखो दोखो पकेटावनो लाखाबाय थादों आं जाखाबाय थायो जाथाया दा न'आवबो रावबो गैया स्रि स्राय नै जोंहा बिथिंबो गैया रावबो ओमफ्राय आङो जेनेबा नोंबादियाबो दाख्लै थाबोबाय नालाय न'आव लोगोफोर आलासि जानोथ' थांदोंमोन सानैबो थांदोंमोन जोङो सानैबो थांनानै मा जाहैखो ओमफ्राय बियो साननैसो थाबावनि होननानै थाबावबाय आं फैग्रोबाय दाख्लैनो फैग्रोनानै हनै दा माबा सावथाल दावराव जाना होबायने ओमफ्राय गिनानै फैनो हाला मानसिया बिदि जाबाय लोगोफोर उपाय गैया दाथ' फैनो हायैखौलाय माथो खालामनो थानांबाय ओमफ्राय नै अमाफ्राबो आदार होनांगासिनो दोखो दोखोनो मासेया नै अमा फिसा जासावजोबदों बै नैथिनो आरो मासे नै ओमफ्राय आरो दंबावो लोगोफोर बैथिंजाय देखायबाय थाला ओमफ्राय बेखौ आदार होनांबाय थादों आङो अमाफोरखौबो ओमफ्राय दा नै ओंखाम जानो ओंखाम उखैबाय ओंखाम संग्रायानो रावबो गैया लोगोफोर मा बुंनो आइयाबो जेनेबा सोरनिबा हाबा दङनो बे हाबा दाननो थांदों आरोना हाबानि ओंखायनो माथो खालामबावनो आङो सगावनो थांब्रबनानै ना हटेल थांब्रबना हटेलावनो जाना फैनोसै आरोना माने रावबो संना होग्राबो गैला हारसिंबो संना जानो लोमजानायजों लाबजों बालायलांबाय ओंखायनो रावबो गैया नै स्रि स्राय एकदम आं हारसिंल' दङ दा सगावनो थांनानै जाना फैनोसै हटेलाव लोगोफोर एसे मिरामिसबाबो जाना फैनोसै दा लोमजानायावथ' आरो बेदरबो बोरै जानो ओंखायनो नोंबादियाबो थाबोबाय नालाय उपाय गैया बिदिनो सोर मायाव मोनो मायाव मोना बिदिनो जालाबायनांसिगोन दा बे स्कुटिखौनो लाबाय आं लोगोफोर बेजोंनो थांनोसै स्कुटिजोंनो थांब्रबनानै थाबनो हटेलाव जाना फैनोसै नावकाटायावनो आरो ना हटेलाबो मेरला दङ हटेल नावकाटायाव ओमफ्राय दखानबो दङ आंहा दिलारा बेयावनो ओमफ्राय बे दिलाराव थांनायानो जायासै दिनै दा थांनोसै जानानै ओमफ्राय खनसे ओरैनो हाबबोनि ओरैबाबोथ' बेयाव थाबाय थानो हानाय नङा आं उन्दुखानांगोनसो जाखानाय नङा मुलि जानोसै ओमफ्राय ना मा होनो लोगोफोर हा लोगोफोर रेस्टुरेन्टआवसो होबोबाय आं हटेलाव ओंखाम जानो नै सिम्पोल आरोना इसिबां माने स्पेसियेल हाइ लेभेलनि नङा एकदम सोलियो दा बेखौनो जानांसिगोन न'आव संग्रा गैया नालाय रावबो लोगोफोर संबाबोलाय आरो न'आव जानायालाय बेसेबांथो स्पेसियेल जायो जानला मोनलासो नङा होनबा मोनजाबानो जानाय संना मोनबानो जानाय जोंहा दा हटेलावनो जानोसै दिनै नोंबादिबो गैला नालाय दाबो फैनो हाला फाग्लाया नांखाना थायो बे माबायाव सावथाल दावरावआव आलासियानो नांनाया आं दाख्लैनो फैबाय बे थाबोबाय ओंखायनो जाला बेखौनो जानोसै लोगोफोर लोमजानायखायनो दै गुदुं खालामनो होदोंमोन आं दै गुदुं गैया दै गुदुं लोमजादोंना गुसु दै लोंनो हानाय नङा दा ओंखायनो दै गुदुं लाबोबाय जानोसै बिदिनो एसे नामा लोगोफोर लोगोफोर लोगोफोरा आं बेदर जाया होनदोंमोननानै बेदर लाबाय ओमफ्राय गैया हटेलाव जाबाथाय बेदर गैयालासिनो जानो हायालै एकदम आं बेदर लुगैथारो लोगोफोर ओमफ्राय गैया नै अमा बेदर लाबाय ओमफ्राय बेनो लोगोफोर रेस्टुरेन्टआ बेनो रिमजिम नैला रिमजिम हटेल रेस्टुरेन्ट बेयावनो जादां जोंनि नावकाटायाव नै लामायाथ' नै अबस्था गैखाया मानसि थाबायग्रा लामासो ना गारि खारग्रा लामासो हमना मोनलायलाङि जाबाय लामायानो एकदम मेन रड लोगोफोर बेयो डाइरेक्ट गुवाहाटि मोनहैखानाय थेवबाबो बानायना होला ओमफ्राय बे जिङावनो दङ नैला रिमजिम हटेल रेस्टुरेन्ट बेयाव साननि समावबा जानाय हरनि समावबा लानोबा नांगौबा नोंथांमोननो बिन्दास चिल खालामफैनो हायो हराव बिन्दासनो जोंनि नावकाटायावनो आरोना बे बेयावनो जाफैबाय आं टाइम पास दसे ओमफ्राय दा दखानाव हाबहैनोसै नै आंना स्कुटि बोराया बेखौनो लाबाय ओमफ्राय दखानाव लोगोफोरा सोर सोर दङ नायैनो आं दिनैथ' फैदोंमोन आं दहायो एन्ट्रिखौ होनानै थांफिनबाय दखानाव
हाया नालाय लोमजानायजों लाबोदों ओमफ्राय दाथ' मुलि सुलि जाबाय आं नै दा हाबहैनोसै गिजाराव एसे ना लोगोफोर ने लामाफोरखौ नाय लोगोफोर माबायदि नाय आयौ थुला थुला नै एसे गोसा सालायना होबाथ' सेसखासै फाखा रास्तायानो नंला नै मेन रडानो जाला एकदम लेन्सआ जाजोबखाबाय अबस्था गैला आरोना बे खिनाव एसे एसे नै फाखा सिगांनि दालायनाया दंबावोसो ओमफ्राय सिगांथारावथ' गैखाथारला नै साला जोंनाथ' दिलारा धुलाजोंनो फबजाजोबखानाय गैखाला नै बेनिफ्राय लामायानो एकदम अबस्था गैला लोगोफोर ओरै मानसिफ्रानो गैया माथो सासेबो मायावलाय दिलारा लोगोफोर ओमफ्राय बिथिं नाय धुलायानो धुला लामायानो फबजाजोबखायो धुलाजोंनो सेस नायनो हागोन नै जाला लोगोफोर माला बानायगोनथाय मिथिला जेबो धुलायानो बारा आरोना नै दिलाराव ओमफ्राय दमिनारफोरा थांजोब्बाय दे लोगोफोर गारि गैला बेखौ दाख्लैल'सो लाना फैदोंमोन एसे जोबजोब्बाय गैला दाखालि साननैयाव गंब्रै फानदोंमोन ओमफ्राय जोबखाबायनो दा एसे बेफोरखौथ' आरो लाखानो नागिरा नालाय बे मडेला खामानि गैखाया बारा थ' लाजायो लायोबा कल खालामहर लागोन रावबो गैया नै आंना लोगोफोरा सासेया मायाव खारखोथाय माबा ओंखाम जानो थांदों लोगोआ सासेया ओमफ्राय सासेया आरो मायाव थांखो दाल'सो नुदोंमोन आं ओरैनो दसे जिरायनोसै बिसोर फैसान्दे ओमफ्राय बिसोर फैयोबाथ' थांसै आरोना जाया बेयाव एकदम बारा जिरायनो थानाया लोगोफोर मा होनो एकदम देहायानो जाखाया मुलिसो जाबाय आं